Hello friends, आङो बिरजय ब्रह्म आङो दिनै गोबाव समनि उनाव नोंसोरजों पिन्ट इउटुबाव लोगो हमलायनो थाखाय आङो फैफिनबाय। स' आसा खालामदों नोंथांमोना मोजाङै दं। दिनैनि बे कर'नानि बोथोराव नोंथांमोना हयथ' मोजाङैनो सोलिनानै दङ। दा गोबाव जाबायमोन आङो भिडिअ खालामिया प्राय 6 months जानानै थांबाय। भिडिअ खालामनाय जायाखैमोन माखासे रिजननि थाखाय माखासे जाहोननि थाखाय किन्तु आङो दिनै पिन माखासे मटिभेशनल कोट्स बा टपिकनि सायाव आङो दिनै भिडिअ खालामबावनो एबा भिडिअ खालामफिननो आङो सिगांदों। दा आइ होप जोंनि लोगोफ्रा जायफ्रा दिनै आंजों दङ बै बिथांमोना हयथ' मोजां मोनगोन भिडिअखौ। आं दिनैनिफ्राय पिन्ट भिडिअ खालामनायनि हाबाफारिखौ आङो लालांनो सानबाय। मिजिंथियो नोंथांमोननि सहाय मोनगोन एबा मदद मोनगोन। दा आं दिनै मोनसे खोथा शेयारसो खालामनो नागिरदों, बेनो जाहैबाय नैबे बिजाब जायखौहाय जोङो लाइट फ्रम मेनि लेम्प्स नैबे मोनसे बिजाब। बे बिजाबनिफ्राय आङो माखासे टपिकफोरखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों आङो खोन्थागोन। मा लिरनाय दङ बे बिजाबानो जाहैबाय मानि सायाव बेसिकेलि बियो हेपिनेसनि सायाव बा माखासे इन्सपिरेसन कोट्सफ्रा बे बिजाबाव लिरजादों। बेनो जाहैबाय बे बिजाबा नै लाइट फ्रम मेनि लेम्प्स, a treasury of inspiration selected from the wisdom of the ages, the foundations from the past for happier, more confident living today and hope for the future. Bow लिरनाय दंबावो hundreds of inspiring passages and quotations to share with your friends and family. बेखौ जोंनिया लिलियन एस्लार वाटसना बे एडिट खालामदों। दा बिनिनो बे गांसे बिजाब आङो मिथिदों। बे बिजाबखौ जोंनि भारतनिनो सासे गेदेमा सुबुं जाय दिनै जोंनि गेजेरनिफ्राय गोमानानै थांबाय, बेनो जाहैबाय डक्टर एपिजे आब्दुल कालाम, जायखौहाय जोङो मिसाइल मैन अफ इन्डिया होननानैबो मिथियो। बै बिथाङा बे बिजाबखौ फरायदोंमोन आरो बे बिजाबनिफ्रायनो गोबां बियो माखासे इन्सपिरेसन बा इन्सपिरेसनेल माखासे खोथाफोरखौ जोंनि स्टुडेन्टसफोरजों जोंनि माखासे नोगोरारिफोरजों बिथाङा शेयार खालामदोंमोन, जायखौहाय जोङो दिनै एपिजे आब्दुल कालामनि माखासे खोथाफोरखौ खोनायोब्ला जोङो मोनथियो आरो भिडिअफ्रावबो जोङो नुनो मोनो। थ' बे बिजाबखौबो बिथाङा फरायदोंमोन होननानै जों मिथिगौ। स' आंबो बे बिजाबनिफ्रायनो नोंथांमोननो माखासे गोनां कोट्सफोरनि सायाव भिडिअ बानायनानै खोन्थागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाहाथे नुयोब्ला स्किप खालामनो नाङा, अन्नानै नाय आरो माखासे मोजां गियाननि बाथ्राफोरखौ जाहाथे नोंथांमोना नोंसिनि आंगोफोरजोंबो शेयार खालामो आंनि भिडिअखौहाय। स' आसा खालामदों आङो फैबाय थानाय नेक्स्ट भिडिअफ्राव बे बिजाबनिफ्रायनो माखासे गोनां टपिकफोरखौ आङो बानायनानै नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरो। स' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। आङो गोबाव सम जाबायमोन इउटुबाव दिनै भिडिअ खालामैया आरो आङो भिडिअखौहाय पिन खालामफिननायनि लामायाव दिनै मिजिंथिदों नोंथांमोना हयथ' आंनि भिडिअखौ मोजां मोनो बा शेयार खालामो, गावनि लोगोफोरनो खोन्थायो। स' बेबायदिनो आंबो माखासे मटिभेशनल कोट्सनि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो हानाय बायदि। स' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। थेंक इउ।